हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि प्रिया दैमारि चेनेलाव बरायनाय थालायबाय। लोगोफोर, आं दिनैहाय लं भिडिअ लाबोयैयाथ' गोबावसै नालायथो, बेखायनो लं भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना सोरबाफोर गोदानफोर नायसनबायदोंब्ला आंनि भिडिअखौ अन्नानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार, लाइक खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं दिनैहाय मा खामानि मावनानै नोंथांमोननि सिगाङाव खिथागोन। ओमफ्राय सान्दुङाबो जा गोसा नालाय, एकदमबारे जोबलालायखादोंना, जोबलालायखादों। आरो नै फिसाजोआ मा खालामगासिनो दङ? बिफाङाव गाखोदों। हाग्रा जाबाय आरोना, माबा ओरै साइडथिंजाय सनखांजोब्बाय माखासे। ओमफ्रायो ओरै दङ, ओरै दंखल साइडथिं दङ ओइ नै। ओमफ्राय बेखौ दिनैहाय हगोन आरोखि ना। हगोन माने नैबेजों, नै बेजोंहाय दानगोन, हाग्रा एवगोन। नोंथांमोनहा एसे नायलांदो। सान्दुं गोसायाव मा खालामनो मा मानो, जिरायनानै थाबाबो गरमानो आजां गाजां आरोखि ना। ओंखायनो एसे खामानि मावनोसै, ओरैनो थानानै आरो माथो खालामनो, नङा होमबा लोगोफोर? बेखायनो जा एसे हायो खामानि मावलांबाय थानोसै जोङो। थ' नै बेथिंजायनो एवगोन आरोना आङो। हाग्राया नायलाय जा हाग्रा जानानै दङ। अखा हाबाथाय आजां गाजां एसेयावनो एसे माबायो, बारायो। सप्तानै बा इदिनो आदा मासफोरजोंनो मार गोलाव गोलाव जायो आरोखि ना हाग्राफोरा। नै लोगोफोर, बेजों होनोसै आं। आङो दानबाय थानोसै आरोना लोगो। रेस्ट लानांबाय लोगोफोर, अयथासार सान्दुं गोसा नायलाय, जा सान्दुं गोसा गिरु बारु। बिदिबा बिदिबा आं एवलांबाय थानोसै आरोना। नैबेखौ आङो एवलांजोबखाबाय आरोना, नैबे सिखा खंखाइजों। नायबाय था नोंथांमोनहा र', आं एवबावनि। खदाल थदाल लाखाजोबथारदों आंहा। नै बिथिं फान्थाव दङ। नै फान्थावखौ आं एवबाय थाला, माबा हाग्राखौल', माने फान्थावखौ आं गारला आरोना, फुनानै गारनानै गारनो होननानै सानदोंमोन। बेखौ हाग्राखौ दांनानै लानोसै आरोखि ना, आङो दानस'नोसै हाग्राखौल', माने फुनानै गारला होनोब्ला बियो नै बिबार लाजोबदोंना, फिथाइ थाइबावगोन नालायथो, बेखायनो मोनजाबावगोन साननानै आङो फुनानै गारला आरोना। बेखौ ओरै हाग्राखौल' दांनानै गारनोसै आं। ओरै फारसेथिंजाय बानलु दं आरोना, नै बानलुआबो बिबार लाजोब्बाय, मोनजाबावगोन, बेखायनो फुनानै गारला। आरो अखा हानाय बोथोर ना, मोजां। ओइ नै बानलुआबो गोमोन दङ। खख्लिङा बेथिं फांसे दङ आरो ओरै फारसेथिंबो दं आरोना खख्लिं। सबाय बिमा गायनाय दङ। ओमफ्राय सबाय बिमाया बिनिया बांद्राय बुरजा थायाखै दे, नै बिदिनो दादा थाइदों, बांद्राय बुरजाद्राय नङा। खख्लिं बिफांबो दङ, मैथा दङ, बिदिनो नै लाइन लाइन गायलांदों आरो। आरो नै माबायाव मा होनो, सबाय बिमायाव एम्फौआ माबायदि सिथाबनानै दङ, बोरैबा नुलायलायबायना एम्फौ बानायखौ। खानानै गारनांसिगोन बे सबाय बिमाखौ। ओरैथ' सिथ्ला बायदि दुल दुल खालामजोबखाबाय, नुवाखै? नोगोद साफा खालामबायना। नै जा हख'ना गारदों आं हाग्राखौ। नै आरो खख्लिङाबो गोजौ गोजौ जौथारबाय। आरो ओरैथिंजायबो दंबावो बानलु थफा बिफां फांसेल', बियो बिबार लासिगोन आरोना, बेबो मोजां जाबोहांबाय। नै आंना खुसेरा बेबो फांसेल', बे लोखि फुजायाव गायनायमोन आरोना। बिदिखौ माने थब्रै जाबोबाय मोजां मोजांनो, फांसेल' गायनायमोन बेयो, बिराद बरिया जाबोबाय आरोना। नैबेया गिदिरसिन गोलावसिनबो जाहैबाय। बे गाहाय गाहायाव माबा दंदेरो आरोना, मायसुन्द्रि बिफांबो दं आरोना लोगोफोर। बेनोसै आरोना लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, नै हाबाय आरोना, साफा जाजोब्बाय। नै बिसोरखौ माखासे फुबाय आङो, आरो बेखौ मानि थाखाय फुवासै, बिबार होदोंना, मोनजाबावगोन एसे, ओंखायनो। नै लोगोफोर, बेखौ सिनायदोंना नोंसोरो? मैथा रोखोम बेबो, आं संनानै जाबाय थायो आरोना बेखौ। बिबार बारो आरोना, नै बिबारा वाइट कालार। बानलुआबो बिबार बारगासिनो दङ। जाबाय आरोना, बेनोसै लोगोफोर, साफा जाजोब्बाय नै। ओमफ्राय बेखौ सावनांसिगौ रानबा। नै बेखौथ' बिराद बरिया सिथ्ला बायदि खालामखाबाय आं। बेखिनियावनो दोनबाय आरोना लोगोफोर, बारा हाला, गोलोमजोबो नोगोद बोरैबा नुजाजोबलायबाय। नै दुगैनांसिगोन।